खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आरोबाव नायगिरि साफ्रोमखौ दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव आरोबाव नायगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनसाग्रा डियार भिउअर्स आंनियाव गोबांथार कमेन्ट्सफोर दिनै दंफैयो। गोबांथार कमेन्ट्सफोरनि सायाव दिनै भिडिअखौनो दिनै लाबोनो हायाखै, बिथांमोननो खोथा होदों। खोथा होनाय मथे आरोबाव आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बिथां कमेन्टारफोरनि कमेन्टखौ बा सानैसो मानसिनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो आरो बिथांमोननि जे रिक्वेस्ट भिडिअनि गेजेरजों ना बेबायदि फोरमायहर होननानै बुंनायखाय दिनैबो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे गोदान मोनसे आरोबाव कमेन्ट भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबावलायबाय आरोखि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नायखांनायनि उनाव मा मोनसेखौब्लाबो मिथिनो मोनगोन बा बुजिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै बेखौनो मिजिंथिहरदों। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव गोबाव खालामा लाबानो बिथांमोना सोर आरो आंनो माबादि कमेन्ट हरदों नोंथांमोनजों आङो शेयार खालामसैलाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना आंनो बे कमेन्टखौ हरदों आंनि भिडिअखौ नुसनदोंब्ला नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आङो खावलायहरदों। फार्स्टआवनो बिथांनि नामानो जाहैबाय प्रेमलि बसुमतारी। अब्ला बे समाव बिथां प्रेमलि बसुमतारीखौ आं बे समाव स्पेसियेलि वेलकाम खालामदों। आरो बिथाङा जे आंनो कमेन्ट हरदों बिथांनि कमेन्टआ आंनियाव गोबावसैमोन। इनायनो सरि, बिथांनि कमेन्टखौ थाबैनो आङो भिडिअ लाबोनो हायाखै। माब्लाबा आङो बेस्थ' जाबाय, माब्लाबा गरम बोथोर भिडिअ खालामनो गोसो जाया, माब्लाबा ओरैफोरबायदि बायदि जाबाय आरोखि। बेयावनो गोबाव जानानै थांबाय। नाथाय बिथांनो आं खोथा होखादों आं खालामगोन होननानै। बे समाव बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों अब्ला बे समाव नोंथांमोना आङो फरायनानै खोनासंहोनोसैलाय। बिथाङा लिरहरदों, हेलौ सार, इसोरा निमाहा होनो हायै मोनसेबो पाप दंना गैया बेनि सायाव भिडिअ लाबो सार। खोनाबायना बिथां प्रेमलि बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों? जे बिथाङा आंनियाव बेबायदि सोंहरदों जे इसोरा निमाहा बा क्षमा ना बा फरगिभनेस होनो हायै मोनसेबो पाप दंना गैया। बिथाङा बे कमेन्टखौ आंनो लिरनानै हरदों आरो भिडिअनि गेजेरजों आंखौ लाबोनो थाखाय रिक्वेस्ट खालामदों। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननि मथेब्लालाय माबायदि जागोन बेनि फिननाया? अब्ला बे समाव आंनिफ्राय दिनै बेबायदियानो जागोन। जों दिनै ख्रिस्टियानफ्रा दिनै मिथिगौ जोंनि फोरबो जिशु ख्रिस्टआ बा जों जे इसोरखौ खुलुमदों बे इसोरा इनायनो अनसुला, इनायनो अनख' राग जोंनायाव लासै, अननायाव गोख्रै, बेबायदि इसोरखौ दिनै जों खुलुमदों। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बेबायदि इसोरखौसो खुलुमदों। आरो दिनै बेल' नंबावा, आरो बे नंगौ थारैनो सैथो, इसोरा गासैबो पापखौ, बे बुहुमाव थानाय सुबुं हारिनि पापफोरखौ गासैखौबो बियो निमाहा होनो हायो, बियो क्षमा होनो हायो। मानो? बियो अनसुलाखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, एसे गिबियावनो नोंथांमोनजों बुंखाबाय आङो जे जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बेबायदि लिरदों, इसोरा राग जोंनायाव लासै, अननायाव गोख्रै। बेबायदिखायनो बियो गासैबो पापफोरखौ बियो निमाहा होनो हायो। नाथाय बेबायदि जासेयावबो थासेयावबो नाथाय माखासे घटनाफोर दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेखौ इसोरा बा फोरबो जिशु ख्रिस्टआ क्षमा होनो हाया, निमाहा होनो हाया। बे घटनाफोर, बे जाहोनफोरखौ आङो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्रायनो नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनोसैलाय। अब्ला जेन' नोंथांमोना साबसिन हामसिन जेन' गोख्रों जायो, आं बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि माखौ इसोरा क्षमा होनो हाया, माबादि पापखौ, माबादि गोरोन्थिखौ इसोरा क्षमा होनो हाया, बेखौ नोंथांमोना फरायनानै खोनासंहोनि।
थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां 12 बालाबनि 31 आरो 32 सिरि Gospel of Matthew chapter 12 verses 31 and 32. So dear friends, आं फरायनि जिसुनि मुङै बेयाव मा लिरदों इसोरा मा बुंदों बेनिखायनो आङो नोंसोरनो मिथिहोयो मानसिनि मोनफ्रोमबो पाप मावनाय आरो निन्दिनाय दाया निमाहा होजागोन नाथाय सोरबा गोथार जिउखौ निन्दिब्ला बियो बे दायनिफ्राय निमाहा मोनथारनाय नङा खोनाबायना मानसिनि मोनफ्रोमबो पापआ निमाहा होजागोन होननानै बाइबेलाव दिनै बुंदों ओमफ्राय बेबायदि जिनिसा निमाहा होजानाय नङानो सोरबा जुदि गोथार जिउखौ नेवसियोब्ला मुगैयोब्ला मा होनो निन्दिब्ला बियो बे दायनिफ्राय निमाहा मोनथारनाय नङा So dear friends, what about the 32 खौ नायबावनि 32 खौ सोरबाया मानसिनि बिसाज्लानि जेंना माबाफोर होनब्ला बियो निमाहा होजागोन नाथाय गोथार जिउनि जेंना माबाफोर बुंब्ला बियो जेब्लाबो निमाहा मोनथारनाय नङा दाबो आरो फैगोन बोथोरावबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना बाइबेलाव मा बुंदों माबायदिखौ इसोरा दिनै निमाहा होनो हाया जे हली स्पिरिट गोथार जिउ आसा खालामो जों ख्रिस्टियान साफ्रोमबो बे गोथार जिउनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिखागौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मिथियाब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों मिथिहोहरनो हागोन बा बुंहरनो हागोन बेनि सायाव आं नोंथांमोननिसिम भिडिअ दिनै लाबोनो हागोन थ' आसा खालामो नोंथांमोना इसोरा माखौ निमाहा होनो हायो माखौ निमाहा होनो हाया गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे समाव मिजिंथिहरनानै बिथां प्रेमलि बसुमतारिनि जे कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनांगौ आं बेखौ बेयावनो दोनथ'बाय मानो होननानै बुङोब्ला बे समाव जों मिथिनो मोनखाबाय नङा होमबा इसोरा मानसिनि गासै पापखौ निमाहा होनो हायो नाथाय माखौल' निमाहा होनो हाया नाथाय गोथार जिउखौ नेवसियोब्ला दाबो फैगोन दिनावबो नो फरगिभनेस दैट मीन्स निमाहा गैया अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों साबधान जादिनि जेन गोथार जिउखौ मिथिया हसिया ना गुबुननि गोथार जिउ हली स्पिरिटफोरजों दैदेन जानायफोरखौ मिथिया हसिया जेन जोङो मुगैया मुजुवा नेवसिया नङाब्ला गोथार जिउखौ मिथियाब्ला जोङो मुगैफ्लांगोन नेवसिफ्लांगोन आरो जोबनायाव जोंनो खेमा मोननाय नङा जों बेफोरखौ हसिया जाथारनो नांगोन आरो मिथिथारनो नांगोन आरोखि जों ख्रिस्टियानफ्रा अब्ला बे समाव फैबावदों सासे कमेन्टारनि कमेन्टखौ आरोबाव नोंथांमोनजों शेयार खालामबावनोसैलाय बे भिडिअनि गेजेरजों आं अब्ला बे समाव बिथाङा सोर नोंथांमोननो सिनायथि होनोसैलाय आरो बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो जायफ्रा दायो नायगासिनो दङ आं फरायनानै खोनासंहोनोसैलाय थ' बिथांनि नामखौ आं बेबायदि मोननो हादों BAKSA मीन्स बाक्सा ब्लक जानांगौ आरोखि VOL लजोबनानै लिरनानै दोनदों बाक्सा ब्लक बेबायदि जानांगौ थ' बिथां बाक्सा ब्लकखौ बे समाव स्पेसियेलि आङो थेंक इउ जासि हरदों आङो दिनैनि बे भिडिअआवबो आङो बिथांखौ स्पेसियेलि वेलकाम खालामदों आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांबावनो थाखायबो आं खावलायहरबाय अब्ला बिथां बाक्सा ब्लकआ आंनो मा कमेन्ट हरदों रायजोफोर आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनोसै थ' बिथाङा आंनो खनसे नङा खननै बे मोनसे बाथ्रानि सायावनो बा बे मोनसे पइन्टनि सायावनो आंनो कमेन्टखौ हरबाय थादों बिथांनि कमेन्टआ बेनो जाहैबाय जे ख्रिस्टियानफोरा मोसौ बेदर जायो नामा प्लिज रिप्लाइ एन्ड भिडिअ होननानै बिथाङा आंनो कमेन्ट हरदों आरो मोनसे कमेन्टआव बुंहरदों ख्रिस्टियानफ्रा मोसौ बेदर मोनजायो ना मोनजायाब्रा आदै भिडिअ लाबो ना नैबेफोरबायदि आंनो कमेन्ट हरबावदों मोनसे कमेन्टआवहाय थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननि मथेब्लालाय मा सानो बेनि सायावहाय मा ख्रिस्टियान जाब्ला मोसौ बेदरखौ जाथारनांगौ नामा मा मोसौ बेदर जायाब्ला ख्रिस्टियान जाया नामा दिनैनि गोबां मानसिफ्रानो जोंनि बर'फोरनि गेजेराव स्पेसियेलि बा गुबुन जातिफोरनि गेजेरावबो ख्रिस्टियानफोरखौ मोसौ बेदर जाग्रा ख्रिस्टियानफ्रा मोसौ बेदर जायो ख्रिस्टियानफ्रा मोसौ बेदर जानांगौ होननानै
गोबाङानो दिनै बेबायदि साननानै लायो आरो ख्रिस्टियानफ्रा दिनै बेबायदि मिथिजायो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आंबो बे सुजुगखौ मोननायलाय बे भिडिअनि गेजेरजों ना रियेल सैथोखौसो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों आरो जायफ्रा बे भिडिअखौ नायदों नंखाय नंदोंब्ला नोंथांमोनाबो रिचार्ज खालामब्ला बेखौ मोननो हागोन दा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना मोसौ बेदर जानाया ख्रिस्टियानफोरनि थाखाय बा ख्रिस्टियान नङैफोरनि थाखाय जानाया जेबो फाराग गैया दिनैनि बे बुहुमावहाय मिथिबायना मोसौ बेदरा जाहैबाय मोनसे बेबायदि बेदर बुहुमनाङैनो मिथिबायना बेखौ माने मोनसे बिराद मोजां बेदर होननानैसो बे दिनै मिथिजायो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय दा बेखौ जानायजों जायैफोरजोंबो जेबो फाराग बेहाय गैया जेबो बहाय उसुबिदा जानांगौ दिनै बेबो गैया नाथाय सोरबा दिनैनि बे बुहुमाव दानि बे समावहाय सोरबा गावनि हारि गावनि धोरोम गावनि जाथि बा देशखौ लानानै दिनैनि बे मुगायाव माखौबा जायो माखौबा दोनो नंगौना नङा जोंनि जाथिफोरनि गेजेराव हारिफोरनि गेजेराव धोरोमफोरनि गेजेराव माखौबा जायो माखौबा दोनो आरो माखौबा फालियो माखौबा फालिया बे जाहैबाय गावबागाव धोरोमनि खोथा गावबागाव जाथिनि खोथा गावबागाव देशनि खोथा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय ख्रिस्टियानफोरनि बिथिङावहाय मोसौ बेदरखौ जाथारनांगौ मोसौ बेदर जाब्लासो ख्रिस्टियान जायो दिनै बे नङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै मा नाथाय ख्रिस्टियानफोरनि समाजाव उदां जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव दिनै बेयो उदां नोंथाङा मोसौ बेदरबो जानो हागोन नोंथाङा मोसौ बेदरखौ जायालाबाबो थानो हागोन आरो ख्रिस्टियान जाबानो मोसौ बेदर जाथारनांगौ दिनै बे नङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंबाय आङो दिनै जाब्लाबो जायाब्लाबो बे नोंनि खोथा उदां बेयाव राइट थानाय गैया नाथाय आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय गावबागावनि धोरोम हारि जाथिफोरखौ लानानै सोरबाबा माखौबा जायो माखौबा राइट थायो माखौबा दोनो ना मा होनो दिनै बेफोरबायदि नाथाय ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बियो उदां आरोखि बाव राइट थानाय गैया उदां नों जानोबो हागोन नों जायालाबाबो नों थानो हागोन जाब्लाबो पाप गैया जायाब्लाबो पाप गैया बेबायदि आरोखि जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेरावहाय नाथाय बेयो मोनसे बिराद मोजां बेदर आरोखि दिनै बेयो गाज्रि खालामा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खोब गाहाम थारैनो बुजिबाय मिथिबाय बे फंनैसो बाथ्रानि गेजेरजों जे ख्रिस्टियानफ्रा मोसौ बेदर जामारनांगौ ना जामारनाङा जायो ना जाया अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' दिनैनि बे समावहाय गोबांथार जोंनि ख्रिस्टियानफोर दङ मोसौ बेदरखौ जाथारा बिथांमोना आरो बिथांमोनखौ जाथारनांगौ होननानैबो रावबो फर्स खालामा आरो दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि नेम निथियाव दिनै बेबायदि गैया जाथारनांगौ बेबायदि गैया मोसौ बेदर जाब्लासो ख्रिस्टियान जायो दिनै बे नङा आरोखि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खोब गाहाम थारैनो बुजिबाय दिनै गोबाङानो ना गोरोन्थि बुजिनायावनो नेगेटिभ सानफ्लाङो माने मोजां रोखोम मिथिनो मोनैयावनो दिनै मानसिफोरखौ बबेबा धोरोमखौ नेगेटिभ साननानै जों लाफ्लाङो मिथिबायना आरो सोरनिबा खोथाखौनो नेगेटिभ खोथा खोनाफ्लाङोब्ला बेखौनो जोङो नंगौ होननानै जों सानफ्लाङो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदिनो जोङो रिसार्च खालामनो नांगौ सोंनो नांगौ अब्लासो जोङो गासैखौबो मिथिनो हायो सोलोंनोबो नांगौ अब्ला गासैखौबो जों दिनै जोङो रोंगोन आरोखि थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों सानै मानसिनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे मिथिबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरबाय आरो उननि समावबो नोंथांमोनजों आरोबाव कमेन्टनि गेजेरजों कमेन्ट भिडिअनि गेजेरजों लोगो मोनबावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो आङो मिजिंथिहरबावबाय हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय